खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय दुखुनि ओंथि। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों दिपाली दैमारी, जिल्ला बाक्सा। दुखुनि ओंथि। सना, नों आंखौ मानो एसेबां दुखु खालामना गालांखो? नोंनि नंखाय अननायाव आं दिनै जोबथा लामायाव आगान सुरनो गोनां जाबाय। अख्रांनि रिथि रिथा हाथरखिफोराबो दिनै खोमसिनि महर लाबाय। गेवलां गेवथां बारनाय बिबाराव बिदै सोबनाय सिखिरिफोराबो गासैबो बिरलांनोसो हमबाय हनै। माबोरै हमथा हानो आं गां गोनां सिखिरिखौलाय? मेगनाव मोदै लानानै दान्दिसे नेदोंमोन आं नोंनि अननायखौ मोनफिनगोन साननानै। गैया माथो हनै खोमसियासो बारायाव बारा साग्लोबनो हमबाय। माबोरै आंनो नंखाय अननाय होना गुबुननो थार अननायखौ होना खुसियाव थानो हाखो नों बुंनायसाय? जाय लामायाव आंखौ फोजोबसिगोन बैफोर जायगाया दखरसेबो सोरां गैयि, खोमसि महर लाबोजोब्बाय। सना, नोंल' गोजोनै थादो। खन्थाइया एसेनोसै।